खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव दोंसे शायरि लानानै फैदों। शायरिखौ लिरदों बिरखां बसुमतारी, डिस्ट्रिक्ट गहपुर। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दङ। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामदो आरो सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथांनि शायरिखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। जिउ ओइ जिउ, नोंखौ दिनै मानोबा जोबोद गोसोखांदोंलै। नोंनि मिनिनाय आरो रायज्लायनाय, नोंनि आव फाव गोसोआव सौग्राव फैबाय थादों। नों आंखौ माब्लाबाबो बावगारनाय नङाना सना? आंहा नोंखौ लाना जोबोद गिदिर सिमां दंलै। सना, थारैनो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो जिउ। नोंनि अनगा आंहा रावबो आंगो होननाय गैया सना, खालि नोंनोल'।